आच्छा थेंगोना मानो लिंहरामोन जोंखौ बेहाय मा खबरमोन? खबर माने जेबो खबर गैयालै माबासो बुंनो लाजिलायलाङोलां। मा लाजिलायनाय बाथ्रा जाखोब्रा थेंगोना भाई? माबालै सिख्ला सासे फसायनाय नुदोंमोनलै आङो। सिख्ला फसायनाय माबा लाजिलायनाय बाथ्रा नंबाय नामा नोङो थेंगोना? आं हले सिख्ला फसायनायनि एडभाइस होनो हायालै। माबा मोनसे आइडिया होदोब्रा एडभाइस होदो माब्रै फरायनो हायो आङो। है नोंनिबो सिख्ला फरायनायनि आइडियाखौ उनाव होबाय थागोन आं एडभाइसखौ सिन्था दाखालाम आं दंना। माबालै बिटिसि इलेक्सनसो खोथाखौसो बुंनो नंदोंमोन आं देग्लाय माने आङो बिटिसि इलेक्सनाव माने नमिनेसन होनो नंदोंमोन नालाय। बन्धुफोर नोंसोरो एसे हेल्प होयोबा आङो नमिनेसन होनोसैलै। मा होनखो लावथि नोङो नमिनेसन होनोसै बिटिसि इलेक्सनाव? औब्रा नमिनेसन होनोसै आङो एमसिएलए जाथारनोसै। मा होननाय जाखो? नमिनेसन होना एमसिएलए जानोसै? नमिनेसन होनानै इलेक्सन गेलेनानै देरहागोनखौ नुदों नोङो? हा देरहागोनखौ नुदों नोङो? नोंनो सोर होनो भट हा सोर होनो नोंनो? नोंसोर होबानो जाबायब्रा हेल्प होबानो जाबायना नोंसोर सानैयालाय नोंसोर सानैयानो आंनि सेक्रेटारिफोर जादोब्रा मिथिबाय? आं माब्रै सेक्रेटारि जानोब्रा नोंनिलाय हेल्प होनो हा? जारलासो जागोनलै नोंजोंबो मा सानब्रबबाय थायो दसेनो। जेबो नङाब्रा बे बाराव नों आंखौल' हेल्प होलाय एमसिएलए जाहोग्रोलाय मा नांगौ नोंनो गासिबो होजोबगोन आं मिथिबाय? गासै आयदायावबो होजोबनो हाजोबगौ आं मिथिबाय? एमसिएलएल' जाना नोङो एमसिएलए जाहोग्रोना नोङो। लावथि नोङो एमसिएलए जामारनोथ' नमिनेसन होमारनो गेलेमारनो इलेक्सनखौ हा? गेलेमारनोबा गेलेमारनो होनदो दे जागोन माबा मोनसे सानजागोन बे। गेलेगोनखौनोथ' बुंदोंब्रा माथो नुदों नोंसोरलाय हा? बे फान्थाव गेरलाखौ एमसिएलएसो जाना गारगोनब्रा आंबो मिथिबाय सिन्था दाखालाम नोंसोरो। आंनि उन फैफाबाय थाना नोंसोरो आंनि स्करपिअ गारियाव गाखोग्राल' जाना नोङो रायजोफोरखौ नोंसोर बुरखायग्राल' जाना। दे नमिनेसनखौथ' नों होगोन दे रायजो राजाखौलाय माबोरै बुरखायगोन नोंलाय मा टेकनिकजों बुरखायगोन नोङो हा? माजों हा? दामजायाबानो जाबाय दा रायजो राजाजों। है नोंबो माबा गाज्रि सानोब्रा रायजो राजालाय माब्रा थाखा मोनबा गासिबो जाखायो मिथिबाय? रायजो राजानो थाखाल' हैनांगौ होमबा नोङो अट'मेटिक भट होखाजोबो गासिनो मिथिबाय? आंबो हैगोन ना बिदिनो मा सिन्था खालामदों नोंलाय नैबे आमोखाखौ हा लावथिखौ हा? बेनिफ्राय एमसिएलए जाखानानै जोंखौ बावाबानो जाबायब्रा लोगोफोरखौ नोंनाबोथ' बारा गद गैया नोंनि केरेक्टाराबोथ' नोंना एसे थिग नङा। जिंगा दासैलै बेफोरखौ जिंगा दासै आं दंना गासिबो मावफुंजोबनो हागोन नोंसोरनो मा केरेक्टारनि खोथा बुंबाय थादों? आं माबा नोंसिनि गाज्रि सानो नामा मालाबा? गाज्रियालाय सानफेरा साननायालाय नोङो अब्लाबो ना नोंजोंबो बिसास खालामजाया बांद्रायखौ। लोगो जाना नोंसोरो मा बिसास खालामलायै जाखोब्रा आंखौलाय हा? लोगोखौनो बिसास खालामा नोंसोर जिंगा दासिना आं दंना। दे जागोन दे जों थाफागोन नोंजों नाथाय नमिनेसन होनोबा नोंलाय मा सिम्बल लानो नोंलाय हा? मा सिम्बल लानो नोङो? आच्छा बेखौथ' आं सानाखैमोन। आच्छा मा लानाया मोजां जागोन बन्धुफोर मा सिम्बलखौ लानाया मोजां जागोन बुंलाय? नोंहा लावथि नालाय लावथिखौनो लादोब्रा सिम्बलखौ लावथिखौनो लादो। लावथिखौ लाजानाय नङालै सिम्बलखौ लावथिखौ लाजानाय नङा र' मा मोनसे साननांगोन बेखौ। देलाय सेक्रेटारिफोर नोंसोरो सानलाय मा लानाया मोजां जागोन माखौ लायोबा रायजो राजाया भट होगोन आंनो? आच्छा सोरबा हिनजाव सिख्लानि मोजां सावगारिखौ लाबा होबालाय मा जागोन हा? मा जागोन? थाट फरबाक इलेक्सन गेलेबा माबा बे सिख्लाफोरनि खोथाखौसो बुंबाय थायो। सिख्लाफोरनि सावगारिखौनो सिम्बल होजायो नामा हा? दस्रा खोन्थानो हाया दस्रा आयदा होनो हायाबा दा बुंलै नोङो आयदा दाहो मा नंथारै आयदाखौ होयो नोंलाय? आंबो इलेक्सननि खोथाखौ मिथिया नालायब्रा बेखायनो बुंदों। दे जायाबालाय गुबुन मोनसे सानलायनोसै दे। नांगोल ट्रेक्टर बेफोरथ' दंखाजोबसै बिबारबो दंखासै आखायाबो दंखासै मैदेराबो दंखासै दाथ' मा होजागोन दाउला गोजानि होना नामा दाउला गोजानि? दाउला गोजानि आच्छा साननांगोन होजागोन ना दाउला गोजायानो होजामारगोन। दाउला गोजानि जिन्दाबाद लावथिनि जिन्दाबाद जै जाथों लावथिनि जै दाउला गोजानि जिन्दाबाद दाउला गोजानि जिन्दाबाद। दाहासो मोनदों दाहासो जादों देरहानाय बायदि मोनलायलायबाय आं गोसोखौ। नोंसोर बिदिनो आंखौ हेल्प होबाय था मिथिबाय? सिन्था दाखालाम नोंसोर गासिबो मोनजोबगोन नोंसोरनि जि नांगौ बेखौ मोनजोबगोन नोंसोर। बिदिबा दिनैनो दानो नमिनेसन हैनोसै थौदो बिदिब्ला दिनै थांसै। दाउला गोजा पार्टी जिन्दाबाद जोंनि दिनैनो थांसै नमिनेसन हैनो। लावथि बर' जिन्दाबाद जोंनि दाउला गोजा पार्टिया देरहाथों। दे नोंसोर जिन्दाबाद होबाय था आंबो जिन्दाबाद जालांगोन।